हेलौ लोगोफोर आंनि बर' लाइमोन इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। जोङो दा सासे बिब'नि गामिनि हाबा जानो थांगासिनो दङ। जाय हाबा जागोन हिनजाव गोदाना थाहैखाबाय आरोना हौवानि न'आव। ओमफ्रायो दा गामिनि बिमा बिफा रायजो राजा बिदिनो आखाइ हमनानैनो थांगासिनो, आखाइ हमना हैगोन आरोना। आं बांद्राय केमेरायाव नायनानै बाथ्रा बुंफेरलाबायखायनो मा बुंगोन मा मागोन मोनोलै, बेखायनो बुंनो रोङा जायो बांद्राय। जिखुनु नोंथांमोनखौ भिडिअखौ नायगोन होननानै आसा थाबाय आरो गुबुनफोरखौ सापर्ट होनाय बायदि आंनि चेनेलखौबो सापर्ट होगोन होननानै मिजिं थिनानै थानाय जाबाय। बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ नोंसोरो आंजों लोगोसेयैनो। आं जा हायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आरो आं बांद्राय भिडिअ लानो रोङा आरो गुबुन जायगायावहाय लासिंसिं मोनो, बेखायनो माबायदि लानो हागोन बेखौथ' मिथिला। जिखुनु नायलांबाय थादो, जेसे लानो हायो इसेबां खोन्थालांबाय थानोसै आं नोंथांमोननो। नायलांगोन होननानै मिजिं थिनानै थाबाय लोगोफोर। हाबाया आमथिखा होननाय जायगायावमोन आरोना। ओमफ्राय नै जों दा हाग्रामा ब्रिज मोनबाय, दैजिं फेस्टिभेल जाग्रा। जोङो दा थांगासिनो लामायाव माबायदि लामाखौथ' बिराद गाज्रि होनना मिथिदों, हाद्रि हाला जालांखासिगोन। जिखुनु लोगोसे नोंथांमोनहानो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय, स्किप खालामाजासे नायलांबाय थादो। बिदिब्ला लोगोफोर बिसोरखौ नङाबा बोरै जानांगौ, सिख्लाफोरखौ नङा माने थांबाय बैयाव। जों दायो आमथिखा बाजाराव दसे ओंखारथ'दोंमोन आरोना। ओमफ्राय थांफिनसै हाबायाव मोनथारसै। थांबाय दा बैयाव। औ थ'दो थांला थांनांला मोनखानोसै हनै बैयावनो। नोंसोरखौ लिंखादो ज'नो दा। नै लिंहरगासिनो आं मिथिलालै। नै लिंहरबावबायसो। नै थांगासिनो। हेलौ। थांगोन हेलौ। ज' नेना थांखाबानो जायो। औ थांगासिनो नै आबौ। हेलौ। मा खालामनांगौ गारियाव? औ दे। औ। नेगासिनो नै। खोनायाखै नों जेबो। आयौ नै मादैलाय हनै बे खोरखिया जा। होबाय दाना। हाद्रि मलखा हाद्रिया। फाइनालि जोङो दा हाबा जायगायाव सफैबाय, हौवा गोदाननि गामियाव। जोङो दा गारिनिफ्राय ओंखारसै आरो एसे बरायजानोसै आरोना हिनजाव गोदान लागोनि हिसाबै।
Ayo kali.
माखासे नेहाथारि भारत गावबुरा लोगोसे समाजनि साफ्रोमबो आइ आफामोन आरो लोगोसे दिनैनि कर्मखौ जों दायो ओंखाम जानो हाबबाय ओंखाम जानानै लानोसै ओमफ्राय थांफिननोसै गरम ना सुरु जागोन ना ओंखामखौ संख्रिनि बानलुनि एसे एनै फोरखौ बेफोरो भुल जाफ्लायो दा बेवहाय सोरना भुल जादों बे भुलफोरखौ नागिरनायनि गेजेरजों माबायदि मोनदों नोंसोरो ada आं बोरला सुखुबा मोजाङै मोनहो होथेला जोबो र' होथेबाबो बिदिनो लाबाय थाल' ओइ लाबाय
जाय भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच आरो आं भिडिअखौ बारा मोजां लानो हायैनि थाखाय निमाहा होगोन होननानै मिजिंथिनानै थानाय जाबाय।